रायमना नेशनल पार्कनि सिङाव थानाय मोनसेल' जे ससाइटि रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटि नि जानानै जोङो जे मैयानि जे जाथाय जानानै थांनाय क'क्राझार आरो चिरां जिल्लानि जे बर्डार मानास नेशनल पार्कनि सिङाव थानाय सिसुबारि रेन्जनि सिङाव थानाय खुंग्रिं गामियावहाय जे बेंगल फ्ल'रिकान दाउखौहाय सिथारनाय जानाय आरो बिनि उनावहाय फेसबुकआव बेखौ शेयार खालामनानै गोबां जे सार्कुलेशन जानायखौ जों नुनो मोन्दों। जोङो बेफोरबायदि जोंनि नेशनेल मिडियाफ्रावबो जों बेफोरबायदि जे जाथाय जानायखौहाय शेयार खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिनि उनावबो जों आरोबाव जों मैया नुनो मोनबावदों जे जायफ्रानाखि जे बेखौ सिथारदों बिथांमोननि जे आरेस्ट जानायखौबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जों नुनो मोन्दों। दिनै बेखौ नुनानै जों खुब दुखु फोरमायदों। मानो होनना बुङोबा दिनै बड'लेण्डनि जे सम्पद जे बेंगल फ्ल'रिकान जायनि वर्ल्ड पपुलेसना लेस देन 1000 आरो जोंनि इन्डियायावहाय बेनि पपुलेसना लेस देन 250 दिनै बेफोरबायदि मोनसे सम्पदखौ ना जे दाउआ IUCN रेड लिस्टआवहाय गोग्लैयो ना क्रिटिकेलि इन्डेन्जार्ड बेफोरबायदि दाउखौ जे सिथारनाय बिनि सायाव जोङो खुब दुखु मोननाय जों फोरमायहरदों। जे गोबां जे एवारनेस प्रग्रामनि जे लेकिंआवहाय जे माखासे आयेनफोरखौ मिथियैयावहाय जे जोंनि बर' मानसियानो बेफोरबायदि बिपदआव गोग्लैबाय। जे पुनर्बार बेफोरबायदि जे जाथाया जाया बिनि थाखाय जों नैबे मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे हाग्रानि जे जिब जुनार एबा दाउसिन दाउला बुथारनाय गावथारनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो बेखौ सोरबाफोर बेफोरबायदि बेदरफोर फानखोमानायखौ मोनोब्लाबो बेफोरखौ एनकारेज खालामैया मोजां। बेफोरखौ जों बायनाङा, बेफोरखौ जों स्टप खालामनांगौ। दा दिनै जेरैबायदि जे जाथाय जानानै थांदों ना जेन' जोंनि बे रायमनायावबो जाया। दिनै रायमनायावबो गोबां जे क्रिटिकेलि एन्डेन्जार्ड दाउफोर दङ, जिब जुनारफोर दङ ना जे थांनाय समफोरावहाय सासे फिनलेण्डनि जे बार्ड वाचार जायनाखि बार्डनि सायाव मोनसे स्पेशली व्हाइट बेलिड हेरनखौहाय बियो नायनो थाखायहाय दिनै रायमनायाव बियो फैदोंमोन। बिनि फैनायनि सिगां जों मिथियामोन बिनि इम्परटेन्सखौ। बे बिथांनि जे रायमनायाव फैनायनि उनावसो जों मिथिबाय जे व्हाइट बेलिड हेरननि जे वर्ल्ड पपुलेसना लेस देन 300 आरो जोंनि इन्डियायावहाय बेनि पपुलेसना लेस देन 50 आरो बे दाउआ दिनै रायमना नेशनेल पार्कआवहाय बियो दङ ना जे व्हाइट बेलिड हेरन। दा बेफोरबायदि गोबां जे दाउफोर जिब जुनारफोर दङ जे दाउ आरो जिब जुनारफोरखौ जोंनि बड'लेण्डआव मोननो हायो ना। दा बे जोंनि सम्पद जानायखाय बेखौ रैखाथि खालामनाया जों साफ्रोमनि बेबो दायित्व। दिनै बेफोरखौ नायनो थाखाय जे दाब दाब हादरनिफ्राय जायगानिफ्राय दिनै बेखौ नायनो फैयो ना आरो बे नायनाय फैनायनि लोगो लोगोनो जोङो बेयावहाय जों गोबां जे एमप्लयमेन्टखौबो जों नुबाय। गोबां जे जोंनि लाइमोनफोरा बेयावहाय गाइड जानानै जे जिउ खुंनो हाबाय, रेजर्टफोर खुलिबाय, हमस्टेफोर खुलिबाय, गोबां गारि सालायनायफोरजों ना। बिनिखायनो खावलायनो हास्थायदों ना जे जोङो जेब्ला जों नेचारखौ जों जेब्ला रेसपेक्ट होगोन अब्ला नेचाराबो जोंनो बिनि बेनिफिटखौ जोंनो होगोन। बिनिखायनो रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटिनि जानानै गुरैयै खावलायो जे जोंनि प्रिन्स भिलेजेसआव थानाय रायजो राजाफ्रा दानिफ्राय ना जे बेफोरबायदि जे हाबाफारिखौ मावा आरो जोङो थाबैनो जोंनि जे दानि जे गभर्नमेन्ट BTC गभर्नमेन्टनि जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे मानगोनां EM सार जों बिथांजोंबो जों रायज्लायगोन जे गोबां जे सांग्रांथि मेलनि गोनांथि। जोंनि रायजो राजाफ्रा गोबां जे बेफोरबायदि नेशनेल पार्क जानायनि उनाव ना गोबां रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मिथियैखाय बेफोरबायदि जे जाब्रबथाया जाबाय। बिनिखायनो जे पुनर्बार बेफोरबायदि जाथाया जाया जोङो थाबैनो जों गभर्नमेन्टखौ खावलायगोन, फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे EM खौ जों खावलायगोन जे NGOनि गेजेरजों एबा गभर्नमेन्टनि गेजेरजों थाबैनो जे गोबां जे एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों बेफोरबायदि जाथायखौ जानायनिफ्राय जाहाथे गोजानाव दोनो।